बिटिआरनि सदर गोजोननि नोगोर क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय प्लेनेटारियामाव दिनै हादरारि अख्रांमा सान फालिदों। आसाम साइन्स टेक्न'लजि एन्ड एनभायरनमेन्ट काउन्सिल गुवाहाटीनि हेफाजाबै क'क्राझार प्लेनेटारियामाव मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाना आर्यभट्ट साइन्स सेन्टार क'क्राझारनि हेफाजाबै साननैनि हाबाफारिजों खुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनां बाथ्रादि क'क्राझार दिमोलगावआव थानाय प्लेनेटारियामाव हादरारि अख्रांमा सान खुंनाय दिनैनि हाबाफारियाव दाब दाब फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। गुबुन फारसेथिं दिनैनि हादरारि अख्रांमा सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार दिमोलगावआव थानाय प्लेनेटारियामखौ फिन बेखेवफिननाय हाबाफारि जालाङो होनना मिथिहोयो। क'क्राझाराव जोङो साननैनि हाबाफारिजों बेखौ लानाय जादों। दा 35टा जिल्लायाव नेशनेल स्पेस डे हिसाबै गाबोन आर्यभट्टनिफ्राय खुंफुंनाय जागोनब्लाबो जोङो जिहेतु बेवहाय मोननै आफादा जथायै खामानिखौ मावफुंनायखाय मोनसे हाबाफारि जोङो लादेरफादों। बेनो जाहैबाय दिनैनि एक्सटेम्पर स्पिच बादायलायनाय, लोगोसेयै इसर' एबा इन्डियान स्पेस अर्गानाइजेसना जोंनो हरनाय माखासे भिडिअफोरखौ फरायसा फरायसुलिफोरनो दिन्थिनानै होनानै बिसोरनि गोसोआव जाहाथे जोङो सांग्रांथि लाबोनो हायो, एवारनेस लाबोनो हायो, माखासे मिथिनाय होनो हायो, बे थांखिखौ जोङो दिनै लानाय जादों। আজি আমি দুটা সংগঠনে একেলগে কৰাৰ কাৰণে আমি দুদিনীয়াকৈ এই কাৰ্যসূচী লৈছোঁ। এই কাৰ্যসূচী অহাকালিহে হ'ব লাগিছিলে, এদিনীয়া হ'ব লাগিছিল, কিন্তু আমি কক্ৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ মাজত স্পেচৰ বিষয়ে, স্পেচ টেকন'লজিৰ বিষয়ে ভালকৈ জনাবৰ কাৰণে बिथांमोनखौ बांसिन मिथिनो थाखाय আমি দুদিনীয়াকৈ কাৰ্যসূচী লৈছোঁ। আজি প্ৰথম দিনা আমি এক্সটেম্পৰ স্পিচ বা স্পিচ কম্পিটিশ্যন আমি অনুষ্ঠিত কৰিম। লগতে ইছৰ'য়ে আমাক দিয়া কেইটামান ভিডিঅ' আজিৰ এই কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আমি আপোনালোকক দেখুৱাম। এইটোৱে আমাৰ আজিৰ প্ৰথম দিনৰ কাৰ্যসূচী। তোমালোকে জানাই যোৱা বছৰ 23 আগষ্টত ভাৰতৰ পৰা উৎক্ষেপণ কৰা বা পঠিওৱা চন্দ্ৰয়ান 3 সফট লেণ্ডিং কৰিব পাৰিছিলে ছাকচেছফুলি। এইদিনাখনেই আমাৰ মাননীয় প্ৰাইম মিনিষ্টাৰে ডিক্লেয়াৰ দিছিল 23 আগষ্ট আমি গোটেই ভাৰতবৰ্ষৰ नेशनल स्पेस डे हिसाबै पालन करि जाम। थांनाय बोसोर 23 आगस्टआव चंद्रयान 3 या जेब्ला अखाफोराव जाफुंसारै देंग्लायहैनो हादोंमोन बा थांनो हादोंमोन, बे समावनो भारतनि प्राइम मिनिस्टारा डिक्लेयार खालामखादोंमोन जे अख्रांमानि सोमोन्दै जोङो साबसिन मिथिनो थाखाय, सांग्रांथि लाबोनो थाखाय, बेनि गोनांथिखौ मिथिनो थाखाय 23 आगस्तखौ स्पेस डे हिसाबै फालिनाय जागोन। अल इन्डिया लेभेलाव बेखौ जोङो फालिगोन आरो जोंनि आर्यभट्ट साइन्स सेन्टारनि मोनफ्रोमबो ब्लक लेभेलावबो 23 आगस्तखौ जोङो नेशनेल स्पेस डे हिसाबै मानिगोन। नाथाय नेशनेल स्पेस डेजों लोगोसे देग्लाय साइन्स सेमिनार लाफानानै बे साइन्स सेमिनारनि हाबाफारिखौबो मावफुंनांगौ जानायखाय जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेखौ दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारियावनो जोङो खुंफुंगोरदों। आरोबाव जोङो खेबसेबाव ब्लक लेभेलजों लोगोसे 23 आगस्टआवबो आरो खेबसे बे हाबाफारिखौनो जोङो खुंफुंबावगोन। अख्रांमानि दावबायनायनि सोमोन्दै जोंहा गोनांथार मिथिनांगौ बाथ्राफोर दङ। बे मिथिनांगौ बाथ्राफोरखौ जोङो बुजिनो हायोब्लासो जोंनि गेजेराव जोङो सांग्रांथि जानो हागोन, जोङो माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंलांनो हागोन। এই স্পেচৰ বিষয়ে আমি এৱাৰ হলেহে সজাগ হলেহে আমি ইয়াৰ বিষয়ে জানিব পাৰিম, ইয়াৰ বিষয়ে আমি কাম কৰিব পাৰিম ভৱিষ্যতলৈ। दा जोंनियाव गोबां खोमसि फोथायनायनि गोबां बाथ्राफोर मिथियैया दासिमबो दंगासिनो दङ। बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो हानायमानि गावजों गावनि गेजेरावबो सावरायलायनायनि गेजेरजों माखासे आइडियाफ्रा नोंसिनाव सोलाय सोल' जालायगोन। আজিৰ এই এক্সাম্পল স্পেচৰ জৰিয়তে তোমালোকে নিজৰ মাজতে তোমালোকৰ ভাৱ বা নলেজটো, তোমাৰ জ্ঞানটো তোমালোকে শ্বেয়াৰ কৰিব পাৰিবা। आं बेखौनो आसा खालामबाय। आरो दिनैनि हाबाफारिजों लोगोसे
माने सारखौ गुसुं बिबुंथि लाखिनाय गुरै खावलायबाय। आंथ' सोंनाया बहा गिदिर बाथ्रा मिथिबाय बिनि खोथा फैबाय बे थांनानै सोंनायाथ' गोरलै खोथा ओंखारहैनायासो बिराद गिदिर खोथा गासैबो सिख्ला नुबाय सानदों मा बे जोंथ' थांनानै नायनाय समबायदिखौ जों मावो बेनि सायावसो बिराद रिसार्च जादों दा